गुबुन रावारि मानसिफोरा बानान खान्थि लानानै लिरो नाथाय जों नुनो मोनदों जों बर'फोरा स्पेसियेलि जायनोखि ससियेल मिडियायाव लिरो बिथांमोना बानान खान्थिखौ फल' खालामा रिंसारथि लानानै सोदोबनि बानानखौ लिरा जायनि थाखाय बर' रावा बेले बेजे आरो मिनिजाथाव जालांगासिनो दं। जों मिथिगौ जोंनि साहित्य सभा 1952आव दाजादों। 1952निफ्राय बर' साहित्य सभा बर' राव थुनलाइखौ फोजौनो फुवारनो गेरेमसा खालामनो नाजागासिनो दं। 1975आव जोंहा जोंनि रावनि थाखाय असमियानि जायगायावहाय बा रमान स्क्रिप्टनि जायगायावहाय असमियासोमोन आरो बे समावहाय जोङो देबनागरि स्क्रिप्टखौ मोन्दों। 1975निफ्राय दासिम देबनागरि स्क्रिप्ट बाहायनाय 50 बोसोर जानानै थांबाय। खिन्थु नुनो मोन्दों 50 बोसोर बारनानै थांब्लाबो बर'फोरा बर' साहित्य सभा दिहुननाय डिक्सनारि बयबो आजावनाय बानान खान्थिखौ स्पेलिं सिस्टेमखौ फनेटिक्स हिसाबै जाखौ आजावदों बेखौ बाहाया जायनि जाहोनाव जोंनि बर' रावा आं सानो बेले बेजे जालांगासिनो दं मिनिजाथाव जालांगासिनो दं। आरो आंनि माखासे हारसा लोगोफोर दङ बिथांमोना बुङो आपनालोকৰ भाषाটো केने খিচিৰি ভাষা হৈ গ'ল দেখোন বানানৰ কোনো ঠিক নাই এজনে এটা লিখিলে আনজনে এটা লিখে आरो जों नुनो मोन्दों जोंनि पण्डितफोराबो जायनोखि इउनिभारसिटियाव फोरोङो बिथांमोनहाबो बानान खान्थिनि सायाव सांग्रां नङा। आंनि बे अपेन लेटारावबो आं लिरदों आं दासिम साहित्य सभानो 15था आं अपेन लेटार लिरबाय आरो दाखालिबो आं लिरदों जे नोंथांमोना आं जा पइन्टखौ लानानै लिरदों बेखौ दिल्ली गेट मिटिङाव सावरायनो मोनसे लाइन मोनसे ड्र आप खालामदो जाय लाइनजों लामाजों थांबा जों बर' रावा बर' थुनलाइया गोजौआव दावगानो हागोन। नङाबा सानसे समाव जेरै पण्डितफोरा बुंदोंमोन जे बर' रावा सानसे बे बुहुमनिफ्राय गोमानानै थांगोन बिदि जानानै थांगोन। आरो खायफाबा बुंबावो है बर' जाथियालाय माथो जोंहा दैमालु होनाय सावा नांखागोन ओंखायनो नों माथा खामायनो दरखार गैया नों स्रिथा नों सैमा फाग्ला बादि सोंबाय दाथा। नाथाय आंनि गोसोआ मानिखायोमोन आं बर' जानानै आं बर' रावखौ बर' मानसिखौ बर' रावखौ बर' राव थुनलाइखौ आं मोजां मोनो आरो बर'नि मोजां मोननायखौ गाहाम जानायखौ आं लुबैयो। आं बड'फा उपेन्द्रनाथ बुंनायखौ फोथायो। आं बिथांनि सायाव बिजाबबो लिरदों जे गेरेमसा हारि जानोब्ला जोङो सोरगिदिं दावगानानै फैनांगोन जोंनि राव थुनलाइखौ माबा होनांगोन आरो जों खौसेयै दावगानांगोन होमब्लासो जों गेरेमसा हारि जागोन गेरेमसा राव जागोन। ओंखायनो आं दामानि थांनाय 1 जुलाइनिफ्राय नाजादों दावगादों आंजों माखासे मानसिफोरा दावगाफानानै फैबाय दा मास मोनसेसो जाबाय माखासे आंखौ नागारनानै थांबाय थेवबो आं हारसिङै दावगागासिनो दं। आं जेसेबां दिन आंनि मोदोमाव हां थागोन एसेबां दिन आं नाजागोन खारन आं रबीन्द्रनाथ टेगरनि बुंनायखौ आं फोथायो। बिथाङा बुंदोंमोन जुदि तोर दाग सुने केउ ना आसे तबे एकला सल'रे। आंबो बे मट'खौ लानानै दावगागासिनो दं। आं बर'नि रावखौ बर'नि हांखो सिस्टेमखौ आं दावगाहोनो फुवारहोनो फोजौनो सान हर नाजाबाय थागोन उनावबो। सार नोंथांनि जिथु फोसाबनायनि जिथु आगान बेवहाय गोबां सुबुंफोरा गनायनो हायाखै आरो माखासे सुबुंफोरा जि एसे एनै फोसाबजादों बिथांमोननि सायाव मा आं आगोलनिफ्राय बुंबोदों आंल' नङा जोंनि गोरों गोरा मानसिफ्राबो दावगानानै फैनांगोन। आं आगोलावनो लिरबोदों आंहा PhD डक्टरेट डिग्री गैया ओंखायनो सानसे समाव आंखौ बुंदोंमोन आंहा डक्टरेट डिग्री गैयानो ओंखायनो आंहा बुंनो खुनु अधिकार गैया आं सासे एडमिनिस्ट्रेटिभ अफिसारल'मोन ओंखायनो आंनि खामानिखौ मावनांगौ। खिन्थु आं बिथांमोनखौ आं आजावाखैमोन। आं मिथिगौ जों बयबो दावगानानै फैयाब्ला जोंनि हारिया बोरै दावगानानै थांनो जोंनि बर' राव बोरै दावगानो बोरै गेरेमसा राव जानो। ओंखायनो बिथांमोनखौबो बुंदोंमोन नोंथांमोना MA पास जाबाय बर'आ PhD लिरबाय मुलुगसोलोंसालि कलेजावहाय प्रफेसार जाबाय नोंथांमोनहाबो दावगानानै फैदो नङाबा सानसे समाव बर' रावा बै सुनिति कुमार चेटार्जी
प्रेडिक्ट खालामनाय बादि सानसे बर' रावा गोमानानै थांगोन नाथाय जों मानो गोमाहोनो जोंहा डिउटि दं जों बयबो दावगानानै फैगोन आं जेरै दावगादों नोंथांमोनहाबो दावगानानै फैदो होमब्लासो जोंनि बर' रावा थांनानै थागोन गोदानै बर' रावखान्थि सुजुदों होननानै मिथिनो मोनदों बेनि सायाव माबायदि सोदांजागोन होननानै आसा खालामो आं खोनानो मोनदों दाबो नुवाखै आं दिनै बायनानै लाबाय आं सान हर फरायो डिक्सनारिखौथ' आं फल' खालामो आरो जा एक्सेप्टेड स्पेलिं बेखौ सान हर फरायो आं सान हर बर' साहित्य सभानि डिक्सनारिखौ फल' खालामो आरो लिरनायाव आं बेखौ बाहायो आंनि लिरनायाबो गोदो हांखो सिस्टेमाव थिग नङामोन आं बेखौ दा फोसाबगासिनो दं खारन आं थांनायनि उनावहाय आंनि लिरनाया बयनि सिगाङाव रोखा थि लामाजों दं होननानै सानसे जाहाथे मानसिफोरा गोसोखाङो थेंक इउ